खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 17 नभेम्बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो बयजोंबो अनसायजागोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन गुबुनजों बाख्नाय जागोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन आरो खुसिनि दैमु बोहैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बिमा बिफानि बोर मोनगोन सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ बांसिन गोजोननाय मोनगोन कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया नाथाय दिनै मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गगा बायदिजों खस्थ' मोनगोन सिगांनि बबेबा बेमारा जाखांफिननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसो दुंगोन जायखि खामानि मावा मानो दिनै मावफुंनो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि लुबैनायखौ मोननानै गोसोआ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो खरसाया बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि अनसायनाय मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन सोरजोंबा अदेबानि रायखोमा जागोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननाया टेबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा
देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन, समाजाव अदेबानि मान मोननो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव खहा जानो हागौ, देहाया दिनै मोजाङै थानाय नङा, गगाजों लोमजानाय मोनगोन, गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव बोलो बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, समाजाव मान मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, गुबुनजों अनसायजासो गारगोन आरो फरायसाफोराबो फरायनायाव गोसो दुंखांगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि साननाया देबार नांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा, रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियावबो मोजां, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, गोब्राब खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, सोरबाया मेगन साखोमागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोनगोन, रांखावरियाव मोजांद्राय नङा, फालांगियाव खहा जानांनो हागौ, देहाया अदेबानि मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, बिमा बिफानि अननाय मोनगोन, गोसोआव जोबोर रमान्टिक जागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन, गुबुनजों बाख्नाय जागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोनहा सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।